गाहाम ते खुलुमखा जों दिनै दिल्लीनि किफिल फायखा दिल्लीयाव जों थांनाय 21 तारिखआव थांमानि जोंनि दिल्ली अभियान दिल्ली डेपुटेशन बेलायखायनो सक्सेसफुल हिमा हनो तांमेले जों शर्ट टाइम सिङावनो जों दिल्ली थांगै जों बरक जेसों खाकामानि जेसों वानसमानि आबरवाय मालायखा स्पेशली आं सानामुसुगाव अजराव जों 22 तारिखआव जों पहिला जों होम सेक्रेटारि बयजों मालायखा बयजों मालायगै जों डिटेल जोंनि 6 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड और 6 पॉइंट चार्टर ऑफ डिमांड आं 1 by 1 बनां परेगै उन्हें एक्सप्लेन खालायखा अजराव जोंनि इंटरेक्शनफोराव जों कक सालायफ्राव बकाहामके साका जे त्रिपुरा राज्योआव सरकार फामिन परेव जों जतन अजर हई दंग ते आर जगह बिसिबा इंडिजिनास पीपल जोंनि इंडिजिनास पीपल होने बागै जों अनेक किसु खायनो प्लान खाय दंग विशेष कामनो साका जे जोंनि हाई लेवल मॉडल कमिटी जे खाजागमानि आबो बोसोराते आवखा आबो बनो स्ट्रेस रय संखा इके बसागो आबो चेयरमैन आबो रिटायरिंग थांखा आबो बागै जों तेवाइसे जों चेयरमैन रिप्लेस मा खायनाय आबो खाय दंग आबो चलाय दंग सागो आबो आं खाकागो जोंनि हाई लेवल मॉडल कमिटी स्पेशलिस्ट आबो कन्स्टिट्यूट खायजमानि आबो स्नामजागमानि टू लुक आफ्टर सोशियो इकोनॉमिक एंड पोर्टल प्रॉब्लम ऑफ इंडिजिनस पीपल ऑफ त्रिपुरा आबो मेन माने पॉइंट आबो मो सालायखा इनके बसाव आबो होम डिपार्टमेंट आबो जों सालाय दंग तैबो जों साका इदादिं जों जे बिल टय फेमिली 125 कन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट बिल एडिशनल एम्पावर खायना बागै टय फेमिली आबो आं साका इके थाकावलदि जों कमिटिनि रिपोर्ट माखा आ कमिटिनि चेयरमैन के आनंद शर्मा बो चेयरमैन जों बो रिपोर्ट रिखा तब अलरेडी रिपोर्ट रेडी हुई दंग अब इमिडिएटली जों सालायगै अब पार्लियामेंट ते राज्यसभा जों दिसानाय लोकसभा राज्यसभा दिसानायनि बसाव बनि बागै आं ते बनो स्ट्रेस रय साका जेतिनि एडिसि एरियागो गोबां मानसिनि आनडेभलप हुई दंग फर द लास्ट 35 years जोंनि कोनो काहाम कलेज करै एडिसि बिसिङाव कोनो जोंनि काहा हॉस्पिटल करै जोंनि कासे स्कूल फने काहाम करै रोड काहाम करै अबहाय काम बनो डिटेल बनो साइखा रखा बो माइन्यूटली बो खानाखा आं साका एडिसि एरिया कत दंमाने प्राय 7,000 स्क्वायर माइल दंमाने किन्तु फेबार आनडेभलप नेग्लेक्टेड अमाय साका तैबो मन आं अबो कक साफिका बनिबान दिस रीजन बिहाइंड मेन रीजन बिहाइंड व्हाई द indigenous people especially IPFD party are raising the voice for the creation of statehood based on scheduled area of Tripura. Abo kok wang boros saka. Feklai bawai pre ada घंटा जों कक सालायका बो बेलायखनो abo मानुके खानाका के अबनो दिनै जों होम सेक्रेटारि बो जतो किछु नाय दंग बो जों मालाय माने बागै जों बेलायखे तंथका तै बनो बेलाय हामबाय मारो मनि लगो आ दिननो 22 तारिखआव जों नाड्डा जी जोंनि नेशनल प्रेसिडेंट जोंनि JP नाड्डा बनि रेसिडेंट नो जों आगेनि एपॉइंटमेंट माजाक बबाय बर जों ठीक 6:30 समायाव जों थांलायखा थाङै बबायनो बालायखनो ब टाइम रेखा जोंनो फ्राय आधा घन्टानि ऊपर मोर देन हाफ एन आवर ब टाइम जोंनो रेखा बनो भाइने जों गोबां कक सायखना रेखा 1 by 1 point to point बनिजे रीड आउट खालायखा आं रीड आउट खालायखा मेमोरेंडम न बे जों बर डिटेल कक सालायखा इके ब भाइनो मोटामोटी साइमानो आं बबाय जों आगे जों मालायजा बने बाय ब जोंनो साबो तेकेसे बखुक जोंनो खाकजों माने कक सायखना र माने अब आं सानामुसुगो बसाका I am also belong to hill people. I came from Himachal Pradesh, so I understand the feeling and the characters of the hill people. Hill people are very simple and they are very peace-loving people. Himbosao. Aber samane khanagoi ang bele khakchang makha. Sudah ang siniya arasung jini Jiten Deborma bukok saka, jini SGS, jini Mongol bukok saka. Kecung jotol share khaileka.
ke bo mane good atmosphere cordial atmosphere khai sing bo kok saka tei bono sing special last samon kok saka jumono duita memorandum daw kasi chini main demand te kasi second demand so de memorandum submit haike abke especially additional to chini forthcoming ADC election abo tabo diung tongo abo di kok saka ikon again referent royang kok saka chini assembly election sekan jeng de talk khale mani adra to bo president ya abo Rajnath Singh abo president abo kok saka Rajnath Singh jeng dui tim malaika Modi jeng malaika abo election sekango apro jeng kok khale ma tongo te ang Hemanta Biswa Sharma boni kobuti saka Sunil Diador bo tongo boni kobuti saka hake apro puro jeng salema tongo. It may not be in written document, but verbally, bro, assurance kaya, bro, commit kaya je, assembly was seat ke bang ready, kintu final ADC election okay, sing IPFT party, sing is local party, sing bro no seat ke bang ready, the free hand, bro nai, will be big player in ADC election, hai ni kok samaran sing side naroka, especially Hemanta Biswa Sharma no. Ang hambai reka because of Hemanta Biswa Sharma boni bagine sing elen songo bono aro important role play khaika Hemanta Biswa Sharma hambai marago akor bang saka ngene Hemanta Biswa Sharma sengi nedi berje commitment mani boni beskango je IPFT will be given a major share maximum seat in the forthcoming ADC election abaro bokok samana ang saik marka boni bang we high expectation high hope in your leadership in leadership जों काहांनाय हांखागाव तेबो सागा जे जों BJP IPFT दाबो एलायन्स सरकार दङ बो एलायन्स सरकारफ्राव जों काहाम स्मुथ रान खाय दङ ते जों साका 5 बছरिया नागाने जों अनेक बছर 10 बছर बिफोर थांमान जेरै जों IPFT नजर से बर केयार खाय खांखाय जों IPFT नाहरमोन बा जोंनि अबरन बर कन्सेल खाय खांखाय जों सावो our government will run smoothly akoran saka gang khakago chini final LHC election especially जों जतो साइमनो IPFT party chini na hormong chini wansomong tabo chu loriakho जों movement khai tongo tei odrang khana muchugo जों IPFT to 2009 hoite जों every year प्रत्येक बছर जों दिल्ली थांलायो दिल्ली अभियान थांलायो जों धरना खालायो स्ट्राइक खालायो अमा जों कन्टिन्यू खाइ दं किन तागलाय जों पेन्डेमिक नि बागै कोरोना भाइरास नि बागै जों दिल्ली अभियान थांमालिया एके जों दिल्लीयाव जों 500-600 जों हजार बार जों थांखामो तागलाय जों आबो थांमालिया आबाङै जों टाइम टु टाइम जोंनि सेन्ट्रेल लिडारशिप जेरै IPFT लिडाराव जों दिल्ली थांगो दिल्ली थां प्रेसाराव तामखौ जों साइमोनो जों तिब्रा दंगै आसक दंगै जोंनि काम जाया जों दिल्ली मा थांनाय दिल्लीनि आरोनि लिडारशिप जोंनि नेशनल लिडाराव जों एप्राइज खने नांगौ जोंनि ग्रीवेन्सेस जोंनि वानसगमोन जोंबरनो जों मोटिवेट खायनांगौ अबायके जों केम्पेइन खायांखाय अबायके एप्राइज खायांखाय जोंनि साम जायांनाय अब जों वानसगैनो जों दिल्लीयाव जों मुभमेन्ट खायमिया फनो जोंनि पेन्डेमिकनि बागै जों मुभमेन्ट खायमिया दिल्लीयाव अब जों लिडाराव जों टाइम टु टाइम थांगै जों बरनो प्रेसार राव अबनो जोंनि सामुं जों साइमोनो जों हाइ दं हांखलाय जोंनि सामुखौ जायांनाय जों अमासर जों दुइबार थांगा जों दैबो थांनाय ओके टाइम टु टाइम जों दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल लिडारावनो जों जेरै प्रेसाराव बै हांखाय जों बरनो जोंनि ग्रीवेन्सेस जोंनि वानसगमोन जों क्लियारके सामै हांखाय जोंनि सामुं जायांनाय आवासनो जों थांलाय दङ खालाय दङ आं खागावो जोंनि बर'दाव काहांखौ बुजिनाय काहांखौ वानसगनाय जोंनि IPFT सामखाय दंमोन जों सुदु कक्सनि कत साया जोंनि कामखौ जों थेपावो आबाङैनो आंखायनो हाय जत्तनो बेलाय बेलाय हामबाय तै हामबाय मारनाय अजरागो जों जत साइमानो त्रिपुरा रायजोआव अरनिनि दुर्गा पूजा अमतो बेलाय खाने कटर पूजा तागलाय पेन्डेमिकनि बागै जों काहामखलाय पूजा पालायमालिया अब सरकारनि आइन कानुन नदगै मासरनाय आसो आगिने हाय हम ददंखे जों खालायमालिया आफानो आं हायनाय जत्तनो जोंनि तमा वानसा तमा तिब्रासा जत्तनो आं हामबाय रगो अ पूजानि समयो जाते पीस एन्ड ट्रेंक्विलिटी मेंटेन होथों जत्तनो हाममारि मानथों ते कचां खालायै जोंनि पूजा पाइमांखाय बेलायखे हामनाय तैबो आं कयनाय जत्तनो सरकारनि आइन कानुन मानि चलेदि सोशल डिस्टेंस चलेदि अबनो हायनो हाय जत्तनो जोंनि सारा तिब्रा बारावनो तमा तिब्रासा तमा वानसा जत्तनो आनि खाक फुरबाय आनि खाक जांबाय आं हामबाय रगो खुलुमखा